बे समाव मोनसे सोमोनांथाव खौरां होनो सिगांदों। पुलिसनि खसाबाव सोमोनांथाव दुथां हाबा मावदों सासे सुबुङा। दुथां हाबा मावनायजों जरासे हौवासा आरो हिनजावसाया गासै 1.40 लाख रां थगायनानै लांजादों। आथिखालाव रां आरजिनो सुबुंफोरा बायदि दुथां हाबा मावो। मिथिसुवा सानस्लाबहाया सरासनस्रा सुबुंफोरा बै दुथां हाबा मावग्राफोरनि खबाव गोग्लैनाङो। बेबायदिनो हारियानानि गुरुग्राम सहराव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। जाथायनि बादिब्ला हरनि 8:15 रिंगासोआव गुरुग्राम सहराव थानाय किंडम अफ हेवन नि सेराव जरासे हौवा हिनजावसाया गावसिनि गारि सिङाव रमान्स खालामगासिनो दंमोन। बे समावनो पुलिसनि खसाबाव थानाय नंखाय पुलिसआ बेनि सायाव नोजोर होयो। नोजोर होनानै गारिनि खिरखिखौ खेवनो थिरो आरो सानैनिफ्रायबो मबाइल आइकारफोरखौ सेख'ना लायो। लोगोसे सानैखौबो पाब्लिक प्लेसआव बेबायदि रमान्स खालामनायनि दायाव थानासिम लांनो हुमखि होयो। नाथायबा एसे उनाव पुलिसनि खसाबाव थानाय नंखाय पुलिसआ 2 लाख रां होयोब्ला सानैखौबो गगोन होननानै रां बियो। बेनि उनाव हौवा हिनजाव सानैबो एटिएमनिफ्राय 1 लाख रां बख'यो आरो गारियाव थाखानाय 40,000 रांजों पुलिसनि खसाबाव थानाय सुबुंनो गासै 1,40,000 रां हरो। रां हरनाय लोगो लोगोनो पुलिसनि खसाबाव थानाय नंखाय पुलिसआ सेख'नानै लानाय मबाइल आरो आइकारफोरखौ हरफिनो आरो जायगानिफ्राय गोजान जायो। जाथायखौ लानानै हौवा हिनजाव सानैबो साबजाथाव मोनैयाव थानासिम थांनानै जाथायनि सायाव एफआइआर रेजिस्टार खालामो आरो पुलिसआ दा जाथायखौ लानानै नायबिजिरगासिनो दं। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।